जाय नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय गोदान आपडेट चेनेलाव। नोंथांमोनाबो बानायना लायाखैबा नोंथांमोनाबो नैबे भिडिअनि गेजेरजों बानायना लानो हागोन। भिडिअखौ फुल नाय, फुल प्रसेस खोन्थागोन। गासैबो अनलाइनजोंसो सोलिदों। नोंथांमोनाबो गावबा गावनि मबाइलजों फ्रियावनो बानायना लाबानो जाबाय। दा गोबां दावराव जादों। जोंहा भटार पर्टेलनिफ्राय मोनसे आपडेट फैदों। बेनो भटार सार्टिफिकेट बोरै डाउनलड खालामना लानो हायो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। नोंथांमोना दा बिराद गोबां मानसिफोरानो बानायगासिनो दं। भटार सार्टिफिकेटखौ नोंथांमोनाबो खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोनाबो बानायबानो जाबाय। आं गासैबो प्रसेसखौनो खोन्थागोन। मानसिफोरा गोबां बानायगासिनो दं अनलाइनाव भटार सार्टिफिकेट। बेखौ बयबो बानायना ला। माखासे बेजोंबो माखासे भेलु जागोन। नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय। अब्ला आं स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बारा गोबाव खालामनांला। अब्ला फैदो भिडिअखौ जागायनोसै। आरो नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लाइक खालामबानो जाबाय। कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय। मानोना नोंसिनि मोनसे कमेन्टआनो जोंनि गोसोआव थुलुंगा होयो। बिदिनो गोदान भिडिअ लाबाय थागोन। नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो। आं बिदिनो गोदान आपडेट लाबाय थायो। नोंथांमोना नुबाय थागोन। माखासे नोंथांमोना गोदान बेफोरबायदिनो आपडेट फैबाथाय नोंथांमोना मिन्थिना लानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। नायलांदो फुल प्रसेस। अब्ला जोंना मबाइलाव बेफोरबायदि पेज खेवगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। माबोरै बेफोरबायदि पेज खेवगोन बेखौबो आं लास्टआव खोन्थागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्ला जोंनाव नै बेफोरबायदि फैगोन। बेयाव दङ नै नोंसोर नायना ला। बेयाव टाइटेल दं। बे टाइटेलाव नैयो मिस्टार जाना दं। नोंथांमोनाबो गावबा गावनिखौ सुइस खालामना लिरबानो जाबाय। आङो दा मिस्टारखौनो होगोन। नोंथांमोना मा सुइस खालामो नोंथांमोना होबानो जाबाय। बेनिफ्राय नै बेयाव दं इन्टार इयर नेम। बेयाव नोङो नोंनि भटार कार्डनि नेमखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे खेबसाखौ बे खेबसेयाव नोंसोरो होबानो जाबाय। बिनि उनाव साबमिटआव थुबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि अपसन फैगोन। नोङो सार्टिफिकेटखौ नोङो इंलिसै लागोन ना नों हिन्दी लागोन। अब्ला आं इंलिसै लागोन। नोंहाबो नोंथांनि बायदियै माखौ नांगौ नोंथाङा सुइस खालामबानो जाबाय। इंलिसाव थुबाय आङो। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन। नैबेयाव नुदों नोंसोरो टिक मार्क। बेखौ खनसे नोंसोर टिक मार्क होबानो जाबाय। खनसे थुनानै होबानो जाबाय। आंबो थुनोसै नोंथांमोनाबो थुबानो जाबाय। अब्ला बेयाव ओंखारगोन साबमिटआव खनसे थुनानै होदो। अब्ला जोंनि सार्टिफिकेटआ सफैबाय। बेयाव सार्टिफिकेटखौ नुबाय। बेयाव नोंनि नाम थागोन। बेयाव नोंनि सार्टिफिकेट। दानिया जों डाउनलड खालामनो थाखाय जोङो नैबे डाउनलड अपसन नुदों। बे डाउनलड अपसनाव खनसे थुबानो जाबाय। आंबो थुनोसै नोंथांमोनाबो डाउनलडआव खनसे थुनानै होदो। अब्ला आंनिया डाउनलड जाबाय। नै बेयाव दं अपेन ओंखारदों। बे अपेनाव खनसे थुबानो जाबाय। गोसोब्ला नों बेखौ फरायनो हायो। आं नांथ'ला फरायथ'ला। बेयाव अपेनाव आं खनसे थुबाय। आंना अलरेडि सार्टिफिकेटआ डाउनलड जाबाय। आसा खालामो नोंथांमोननियाबो डाउनलड जाबाय होननानै। नैबे भिडिअखौ नायनानै बानायदोंबा नोंथांमोनाबो डाउनलड जाबाय। नोंथांमोना गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेल आइकनावबो प्रेस खालामदो अलाव दोननानै। नोंथांमोनाव बिदिनो गोदान आं भिडिअ हगारबाय थाबाथाय नोंथांमोनाव सहैयो। आं बिदिनो बर' रावजों भिडिअ खालामो। नोंथांमोना नुबाय थागोन। बर' रावजोंनो नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो। बे लिंकखौ आङो डिसक्रिप्सनाव होदों। नोंथांमोनाबो बानायोबा डिसक्रिप्सनाव मोनगोन लिंकखौ। डाइरेक्ट डिसक्रिप्सनाव होना दोनखादों। नोंथांमोना लिंकआव थुनानै बानायनो हागोन। गोबां मानसि बानायगासिनो दं। नोंथांमोनाबो एसे थाब बानायना लाबानो जाबाय। जाहाथे उनफ्राव नोंथांमोना जेबो जेंनायाव गोलैया। बेनिखायनो बानायना लाबानो जाबाय। गोबां मानसि बानायदों। बेनिखायनो आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनाय जाबाय। भिडिअखौ फुल नायजोबनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। नोंसोरखौ बिदिनो सापर्ट होबाय था। आरो गोदान जायफ्रा नायदों नैबे भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बिदिनो गोदान बर' रावजोंनो आपडेट होबाय थागोन आङो। मोजां इनफरमेसन लाबोबाय थागोन। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबाय थाबानो जाबाय। आं बिदिनो गोदान आपडेट लाबोलायगोन।